लोगोफोर ओंखायनो आलुखौ बुरबाय जोंहानो जेरैबाबो थैखाबाय गैखाला बेदरानो थांखानाय नंखाला ओरैनो बेखार दोननो जागोन ओंखायनो न'आव थास्लायस्लाय खामानि गैयियाव बुरना लाखाबाय नै लोगोफोरजों थैखाबायबा बिफाङानो ओमफ्राय बेखौथ' दोनबाय थाबा बियो थांखांबोफिननो हाला आरो बेदरबो थाब दा जेरै ओरैनो ना ओंखायनो जोङो लोगोफोर बुरबाय दाख्लै बुरनानै नायनांगौमोन आरो एसे बुरजोबाय दिनै इसिबांहाय हानायमानि बुरसै नै दिनै इसिबांहाय इसिबांनो नै लोगोफोर नै लाइन मोनब्रैमबा बुरबाय अब्लाबो दाबो गैया नै गामलासेयानो नङा नै दाबो लाइन मोनब्रैमबा बुरबाबो माने आलुआनो ओरैबायदि जारला जाबाय दुखुनांथाव खालमासि बेबायदि खालना लोगोफोर फायखारिफोरबायदि मानसिफोरनि बायदि बांगालफोरनि बायदि हाफ्रावबो मुलि होलाला जोबगोन र' एबार गैया नै लोगोफोर बिफां फांसेयावनो बेफोरबायदिल' ओमफ्राय बबेबा जि रोदा ब्रे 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 थुनाय ओमफ्राय फिसा फिसा खिन्थि खिन्थि जायो आरो बाब जोंना आइजा होथारदों नै मामि जों दखानाव थांना फैखांबाय लोगोफोर आदार खार बानायहैदों जों मामिनि ओमफ्राय भिडिअ आरि लालायबाय थायासां हाखु दाखु थांब्रब फैब्रब जाबायना ओंखायनो भिडिअ लालायबाय थायासां हाखु दाखु थांब्रब फैब्रब जानायखायनो माजि हाद्रि आरो दिनै बाथिबो सावनांगौ दिनै समबार ना अमा हाबनानै उरलाजोबनानै अबेबा नुजाजोबबावबाय आलुआनो ओमफ्राय अ थागुनांगौ जागासिनो दं बोरमाया आं बोरमाखौ सोनसै दे सिङाव मे फै सिङाव फै हाबो फैथ' नै बोरमा फिसा जाबाय आंना मैया फान्थि मासेल' बिमा जेरै फिसा एरै एखेखा बिमाजों फिसाजों फै गाखोफै सिगां माबा सिङाव हाबफै थ' आंनि थागुनांगौ जाजोब्बाय थ' बै थ' सिङाव हाब सिङाव हाबथ' सिङाव हाब जाम्बिसियानो नोंखौ जानोसो थिनदों हाबबानो बुजायो नालाय ओंखायनो हाबनो गिदिं बोरैहाय हब फिसाबो सोना दोनबाय आं दा हाबबोथोंसै दे बुरदो मा जोंनि बोरमा दे फिसा फिसा बुरदो दे हा दे बुरदो दे मामिनि आथिंखौ मानो बुरा आंनि आथिंखौ मानो बुरखो होनगासिनो दङ नै भिडिअ लालायबा थाबा दा बुरहोसो मोननाय नङा टाइमानो ओरैनो बेखार थांगौजोबगोन लाथ'ला मोजां लाब्रा गासिबो लाजोब बिदिखौबो लाबोय आफाखौबो लाहर आंखौ दाला बै अमाखौ लाहर नै बाजै युटुबारा आलु बुरदों नै नायनोबा नै मोजां नङा जुरुम खालायबा आलुआनो गैया फैबायबा ओइ नावरा ए खन्था जावखुबानो जायो मा बुस्थुहाय मा बोलो नायखैबा आलुआबो गिदिर गिदिरथारलै नै आयौ गिदिर गिदिर गथा गथा एवनानै जादो नोङो गथा गथा एवनानै जा एसे लेट जादों आधा थौग्रोना थांबायलै दुंबुमोनना ओंखायनो रागा जोंना गायाखै मेरला दंमोन नायलाय बे देरजोबगौमोन बेखौ लालायबाय बियो नै हेल' गाइस नुदोलाय गायखौ रायलायो बेखौसो लायो बुला बुलि आयो बेसारा नै हिनजाव लाग्रलाबायबाय खस्थ'आनो जुद गैयि मा नांगौ दे बिदिजों आलुआ मालाय खम गिदिर गिदिर बाब बुरगासेयाव महनसेखा मलेनबा खाथि खाला आलुखौनो बुरबाय नालाय मा सिगलसिया गोजा सेंग्राफ्रानो जायोलै हिनजाव लाग्रा बेथा हिनजाव लाग्रा दालाय मानि हिनजाव लाना सिबाय नै मा नांगौ दे बेफोर गथ'फोरखौ गैला दानो सेंग्रा बैसोआव सिख्ला लानानै बेरायनाय बैसोआव सेस गैला बेफोरथ' गैला नै खानाय दारि मोनजोबलाय लांबाय टेनसनजोंनो मा नांगौ दे गैला हाजिराया नै जोंना लोगोफोर
Biri soबनो सिग्रेट सोबनो हाजिरा मावदों आलु बुरनाय जौ लोङा बिदि बुरो आलु सिग्रेट सोबनो बिरि सोबनो जौ लोंनो हाजिरा मावदों लोगोफोर ओइ गाइस लोगोफोर जा बैग्रि जादों आलु बुरखानानै ज'नो नायदो बाजि नांलायनाय नैबे आइमोननि बैग्रिया गाहायनिनो नै खाबानो मोनो देग्लायसो फार्स्ट टाइम मोनजादोंथ' बे बैग्रिखौ थाइफेरखायाखैमोन देग्लायसो फार्स्ट टाइम आइ फैनायखाय थाइबाय जाग्रा फैबाय नालाय ओंखायनो थाइबाय नालाय केमेरा बेरा स्टेन खालामनो स्टेन फाग्लाय थाथ'सै लायनि आहा बोरमा गुन्द्र मेरला दं होनो गैला जाला मानो थांखो केमेरा स्टेन लायदों लाबोदो ज' जाबा गोथाव जायो आंनियाव होगोन ना कमेन्टल' फैगोन र' नेक्स्टआव मा फैया नहाय फैयो माया जाबाय मामि बुदों मबाइलखौ थुख्लाय बै मबाइलखौ थुख्लायलाय मा मबाइला थुख्लाय मिनिनानै थैसै